दिनै मानोबा जि गाबनो गोसो जादोंहाय आङो। आं मानो गाबनो ओंखारदों दे? मानो? आंथ' थिगैनो दं, आंहाथ' जेबो जायाखै। अब्लाबो आं दिनै मानो गाबनो ओंखारदों? ना आइया आंखौ रायनायनि थाखायनो आंनि गोसोआ दुखु मोनदों, बेनि थाखायनो आं गाबनो ओंखारदों नामा? आंनि बिखुनजोआथ' आंनि बिमा बायदिनो, बिमानि रायनायखौ आं मानो दुखु मोननांगौ? आं मानो रायजाखो आइजों? ना आंहा गोरोन्थि जामारदों? ओहो, गोरोन्थियाथ' जोमैनिसो। जोमैनि थाखायनो गासिबो बेफोर जाजोबनो मोन्दों। बेनि थाखायनो दिनै आं रायजादों, नङाब्लाथ' आइया आंखौ माब्लाबाबो रायफेरामोन। आइयाथ' आंखौ अनोसोमोन। गाबा आङो, मानो गाबदों आंलाय? बेनि थाखायनो गाबगोन नामा आङो? मावा नङा, बे न'खराव बिहामजो जाना फैजेननायनिफ्राय आंल' मावनांगासिनो गासै खामानिखौ। जोमैयाथ' जेबोखौनो मावनाङा। फुंनि सोरांनायनिफ्राय हरनि मोनासिम मबाइलजों आखाइजों थाबाय थाबाबो बेखौबो आइया रायानो, नुवानो दां, बुङानो। आं मैया सानसे ससमा गाननानै मबाइल दसे अनलाइन फैनायखौनो आंखौ रायबाय। ना आइया सिं सिं जोमैखौसो बांसिन अनमारो? आंखौ जाम्बि खालामदोंदां, आंखौ सायावल'सो अनफ्लामारोदां। गोदोबोथ' आंखौ अनखायामोन। बे इसा फिसाजोखौ मोननायनिफ्रायसो आंखौ एसे अनग्रा जादों। नंमारगौ, आइया जोमैखौसो अनमारो, सिं सिं जोमैखौसो अनमारो, आंखौ सायावल'सो। आं जाम्बि नालाय मानसिया, बेनिखायनो बयजोंबो थगायजायो। नंगौबा नंगौ, नङाबा नङा, सिदा सिदा नालाय आंनिया, बेनिखायनो आंखौ उल्लु खालामनानै दोनबाय थादों। आंनि सैथोखौ सिङाव दोननानै आंबो बिसोरजों नंखायै सोलिनो नांसिगोन। बिसोरो जेरै आंबो बिदि जानो नांसिगोन। इसा, मा जाबोखो आइ? मानो गाबदों? मामा, मादैया आंनो जाग्रा होआखै। आदैया लाबोनाय जाग्राखौ आंनो मादैया होआखै मामा। आंनो जाग्रा नांगौ मामा, आं जानो लुबैदों। थौना बिनानै हो मादैनिफ्राय मामा, आं जानो हो। आदैया होआखै? हो, आदैया होआखै? आदैया होनो नागिरदोंमोन मामा, ओमफ्राय मादैया होनो होआखै। आदैनि आखाइनिफ्राय सिख'नानै लादों, रावनोबो होआ होनदों मामा। आंनो नांगौ। रायख'आलाय बहा होनो बेलाय? गाव हारसिङैनो जानो थोआ रायख'नो? आंजोंसो नांलायदों दे, आंजोंसो नायनो बादों। आंनि फिसानोलाय मानो होआलासिनो थानांगौ दे? आंनि फिसायालाय मा दाय मावदों बिनि? बिमाखौ रागा जोंदों होननानै फिसाखौबो बेबायदि अयनाय खालामगोन नामा बियो? नाङा मामा, जाया। जाथों, मादैया जाथों, हारसिं जाथों। मोजां नङा बियो, गाज्रिसो। जोंहा नोंनि बाबाया लाबोबा जागोन दे सनादै। फै, सिङाव थांनोसै फै। जानो मामा, जानो लुबैदों, आंनो नांगौ। आइ सना आंनि दोरबि, नों मोजां खोनासंना मामानि खोथा मानियोना? बाबाया दा लाबोगोन ना? बाबाया लाबोबा जों सानैजों जागोन दे सनादै। फै, जाथों फै, मादैया जाथों, हारसिं फै। मामा, दिनैनिफ्राय रावनिफ्रायबो मेथाइ बिनानै जानांला दे। आबैनिफ्रायबो, आबौनिफ्रायबो, आदै होफैब्लाबो, मादैनिफ्रायबो, रावनिफ्रायबो जानांला दे। नोंनि बाबा, नोंनि मामा होनायनि अनगा रावनिफ्रायबो जानांला दे सना। थौदो मामा, बिसिनायाव थौदो, दसे उन्दुदो फै। आगै दाउखा, देहाखौ एसे मोजां मोनबायना नोङो? औ बाजै, मोजां मोनबाय। ओरैनोथ' सानाय सुनाय जेबो गैखायामोन। बोरैबा अकस्मात मेलेरिया जाखांब्रबनायल'सोमोन। हामबाय बाजै। नों आंनि थाखाय जोबोद खस्थ' मोनबायना बाजै? जेबो जिंगासिनांगौ गैला दे, आं मोजां जाबाय दायो। आंनि थाखायनो खस्थ'बो मोनसोबाय। आगै दाउखा, आं नोंनि थाखाय जेबो खस्थ' मोनाखैमोन। नोंखौ माबोरै मोजां खालामनो हागोन आं बेखौसो सिन्था जादोंमोन। आगै दाउखा, आंहा टेनसना दायो बेसो जाबाय। आं नोंखौ बेयाव माबोरै गालांबावगोन? आं साननैसो थाफैनायावनो गोमथार बिमानि आखलखौ एसे साबजानाय मोनासै। मिन्थिखायो न'आव मानसि दङ। बहा थांदों, मैया थांनायानो दाबोसिम फैया। आरो मानोथो ताला मारिना गालांजोबनांगौ जाखो रुमफोरखौलाय? जोंलाय दा माखौथो जागोन? बाजै, दाबो फैमाराखैना? आंथ' जोबोद ओंखामबो उखैबाय।
मा खालामगोन दायो? मा खालामनो हानो? बुजिखानानै मोनथिखानानै ताला मारिना गालांनायखौलाय ना तालाखौनो बुखावनो ना इन्जुरखौनो जोसिनानै हाबनानै जाहैनो। आगै दावखा, जों सानैबो न'आवनो थांफिननोसै थौ। नोंनि नोंखुनजोनि आखलखौ आं बारा मोजां मोनासै। औ बाजै, आफाया जोबोद मोजां, नाथाय आंबो आइनि आखलखौ बारा साबजानाय मोनखायाखै। नोंनि नोमफाया मोजांबालाय मानोथो ताला मारिनानै हिन्जावजों ब्लद थांफाखो? नोंखौ अनग्रा मोनबा बे नोंनि थाखाय सिन्था खालामामोन। औ, बाथ्राया साननो थाङोब्ला नंमारगौबोथ' बाजै। बेनिखायनो गोमथा सोमथा बाद होदो। गोमथानि थाखाय नों बेयाव दंफैयो। गोमथाया मालाय हनै बहा उरायनानै दंहैयो। सोरबाखि सेंग्रा गैयालासिनो बिहामजो जाफैनो हालाबायो नामा? अ बाजै, गोमथानि फारसे आंबा बिराद हामा रागा जोंखांबाय। नांमारला बाजै आंनो गोमथा सोमथा। थोदो बाजै, आंखौ न'आवनो लानानै थांफिनदो। मानसिफ्रा जेखि बुंबाय थाथों, मिनिबा मिनिथोंसै। नै आंहाथ' ओंखाम उखैनाया खर'आनो सानाय मोनलायलायबाय। थोर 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 खमफिनाय मोनलायलायबाय। थोदो आगै न'आव थांनोसै। नाथाय बाजै, न'आव आइया सोङोबा मा होननानै खोन्थागोन? मा बुंनांगौ मा खालामनांगौ आं दङ। फैदो, नों जेबो सिन्था खालामनो नाङा। बेयाव थाबाय थाबा जों मोनजागोन ना मोनलोंगोन? जोंखौ मोसौ बायदिसो गहालियाव खास्लाबना दोननाय बायदि दोनबाय दङ। जों मानसिसो, उदै गोनां जोंहाबो। फै थांनोसै। आयो, मा दिन जाखो आंनि? खनसे खासनफैनाय, खनसे होखारजानाय, खनसे लायफिनजानाय, खनसे खारखोमाफिनलांनाय। नांला, बे न'खरखौ आंनो नांला, गोमथा सोमथा नांला आंनो। रान्दि जानानै थानोसै आङो, रान्दि। आथिं आखाइ मेगन थासान्दि मावगोन दांगोन जागोन। आंनि जानो गोनां हौवाया आंखौ थक्का होबाय। जोनोमाव आं आरो हौवा मानसिजोंनो लिं लाला। साला लावगि हिनजाव, गावनि फिसालाखौ मोनफिननो थाखाय नों आंखौ बुरखायनानै लायदोंमोन आरो दायो नों आंखौ मोसौ बायदि खालामदों। थांबावनो एबार आंखौ लायबावनो। आंनि फिसायालाय मा बेसेबां जागोन दे? बेसेरा गथ'आ जि होयो बेखौनो जायो। आंनि फिसाजोखौ साला बे जोमैया बेबायदि खालामदोंना? जोमैया जेनेबा आंजों नांलायनानै आंनि फिसानो होनो नागिराखै दे। अलंबाराथ' आंनि फिसाखौ अनोमोन ना। बे जुदि आंनि फिसाखौ अनोमोनबा हिन्जावनि आखाइनि बे साबखांनानैब्लाबो आंनि फिसाजोनो होगौमोन बियो। हिन्जावजोंसो लोगो बेबो। ओरैनोल'सो आंनि फिसाजोखौ सना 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 होननानै बुंफ्लायो। गासैबो बे न'खरनि जेसेबां दङ गासैबो, आइयानो होन आफायानो होन, बे जोमियानो होन अलंबारानो होन, आंखौ आंनि फिसाजोखौ मामा आइ सना, बिहामजो सना, आबै सना, खालि सना, सायावल' सना। जाफैदो दाहाय ओंखाम ओंख्रि गुदुं गुदुं। दरखार गैया। आंनि फिसाखौ आंखौबा नायनो हाया। जोंखौ इसेबां अयनाय खालामदों। जाबा जा, जायाबा था। ओंखाम आन्था संनानै दोनगोन। बाजै, ओइ बाजै, बाजैया माखौबा फारसे मोखां जालायलायदों। बाजै। मा बुंनो नागिरदों बुङा मानो? नुखायाखै नामा? हा? मानसियालाय रागा जोंदोंना माथो सोरखौबा? जोङाखै आं रावखौबो, जोंनो रोङा। उखुन्दैसो गगासिनो आंहा। दिनै मा जाजोबखो मानसिफोरा? हिन्जावाबो बेनो, बिबाजैयाबो बेनो। मा जालायदोंब्रा होद मा जाबाय थायोलै? दे नोंसोर मा जायो जाबाय थालै। ओमफ्राय बाजै, इसायालाय? मानो नांगौ आंनि फिसाजोखौलाय? मानो एसेबां बाहादुरिलै? सोंनाय आन्थावखौनो खोन्थानो हाया नामा? बहा दङ? बुंखादों माथो आङो, मानो नांगौ आंनि फिसाजोखौ? बुं मा खोथा? इसाखौ दखानाव लाना थांनि आं बाजै। मैया जाग्रा लाबोदोंमोन आङो। हिन्जावा गाव हारसिं लाजोब्बाय। बेसेरा गथ'आ लुबैना दङ बियो। बेखायनो दखानाव लाना थांनो सोंदोंमोनलां। अलंबार, गोनांथि गैया आंनि फिसानो नों मेथाइ बायनानै होनो। आंनि फिसाया ओंखाम जानो हाखाबाय, ओंखाम जानानैनो थांनानै थागोन। हारे, मा बुंनाय जादों? औ, आं जि बुंदों मोजाङैनो खोनासंनानै ला। दिनैनिफ्राय आंनि फिसाजोजों नोंसोर रायलायनोबो नाङा आरो आंनि फिसाजोनि थाखाय थाइसेबो फैसा गारनोबो नाङा। मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो आंनि फिसा, आं जोनोम होदों। जाहोनो हाब्लाबो हायाबाबो आं दङ। जाहोनो हाबा हाबाय, जाहोनो हायाबा रानथाब फोथाब थैलांगोन जों बिमा फिसा। मा बुंदों? मा बुंनाय जासोदों बेफोरलाय? बा, खोथाफोरा माथो दिने गोरानि सायाव गोरा जालांगासिनो। सोर नासयना जादों नोंसोर बिमा फिसाखौलाय बिदि बुंनो? जागासिनो। जों बिमा फिसा सानैखौ नासय जाख्रेबगासिनो। आंसो थर मोनाखैमोन, नाथाय आं दायो थर मोनबाय। आं बुङो, दिनैनिफ्राय आंनि फिसाजोनो रावबो थाइसे फैसानि जाग्रा दालाबोसै। आं दं, आं जाहोगोन। आं दाबो थैनानै थाङाखै, आं गोथाङैनो दङ। आंनि फिसाजोनि दायथ'खौ आं लाजोबसिगोन। नोंसोर रावबो जेबो माथा मारिनो गोनांथि गैलिया। बिनि स्कुलाव थांलाय फैलाय आं दङ, आं खालामगोन। बिफा दं, बिफा खालामगोन। आरो आंनि फिसाजोनि फरायनायनि थाखाय नोंसोर रावबो माथा मारिनो गोनांथि गैला। बिमा बिफा दं, जों हाजिरा मावगोन, फोरोंगोन।
हानायखिनिखौ फोरोंगोन हायाब्ला रुवाथि दोननानै जागोन मा बाजै इसाखौ जों अना नामा बेबायदिसो खोथा बुंबाय दे नोङो अनो अना अनफ्लामारो ना अनमारो बेखौ नोंसोर मिथिगौ नाथाय आंनि नोजोराव बे न'खरनि मानसिफोरा रावबो आंखौ मोजां नोजोरजों नाया आंनि फिसाजोखौ मोजां नोजोरजों रावबो नाया गासिबो सायावल' दिन्थिफ्लायोल' आयौ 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 सोर फोरोंखो नोंखौ दिनैलाय बेबायदि बुंनोलाय बबेनिफ्राय रोंनानै फैखो नंमारगौ बुरैफ्रा बेनिखायनो बुंमारा बिहामजोफोरखौ मोजां खालामनोब्ला न' सिंनिफ्राय बाहेरा थोनहरनो नाङा होननाया बिहामजो होननानै जोङो एम्बु सेथ्र बायदि आलना खना बे खना फालें खना खना थायै थायै क्र' क्र' गाबाय थाग्रा जानांगौ जाहैबाय औ नोंसोरबायदि बिहामजोआ बेबायदि जानायानो मोजां साला बिहामजोफ्रा जमा जमा थागोन न'खरनि खोथा सावरायलायगोन बिदियावनो गाज्रि जाजोबदों नोंसोरा नै बिहामजो सासे मोजांखौ संनो होदो बे संबा ओंखामाबो गोथाव जागोनदां संला आङो